बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। मैया क'क्राझार जिल्ला आबाद बिफाननि एडिअ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि दैदेनगिरि बिजितग्रा नार्जारिया लामानि जाब्रबथायजों हरखाबै जिउ गोमायो। बिथाङा गावनि बिसिजों लोगोसे सासे हौवासा आरो सासे हिनजावसा गथ'फोरखौ गारनानै बे मुलुगखौ अरायनि थाखाय नागारलाङो। बिथांनि अबथिरा जिउ गोमानाया हारि आरो समाजनि थाखाय सुबुं खहायै खहा। बावैसो सान सिगां गुवाहाटीनि नलपारायाव थानाय बर'फोरखौ हाग्रा बिफाना होखारनायनि सायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा बुङो दि ट्राइबेलफोरखौ सम सम एभिक्सन खालामबोबाय थादों। बियो दानिल' बाथ्रा नङा, सिगाङावबो खालामदों। दाखालि बर'फोरखौ एभिक्सन खालामनाया गोरोन्थि जादों। बेखौ गिबि मन्थ्रि बिथाङा गावनो स्वीकार खालामबाय गोरोन्थि जादों होनना। सोरबा हाग्रा बिफाननि मानसिया आयेनफोरखौ बारा मिथियाबो जानो हागौ। बिथांमोना गाव क्रेडिट लानो थाखाय एभिक्सन खालामदोंमोन, नाथाय बियो लोगो लोगो बन्द जाबाय आरो दा बिथांमोननो रिहेबिलिटेसन होनायनि आसाम सरकारा बेबस्था लागासिनो दं होनना। बर'फोरखौ होखारनाय जाथायखौ सिगाङाव मिन्थिनाय जायाखैमोन, जायनि थाखाय होबथानो हास्लाबाखै होनना। मैया उदालगुरि जिल्लाया फिन इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोदानै बिबान दाफामफिननाय जाबाय। गोदानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि महरै रबिन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै रतेन्द्र दैमारिया गोदानै बिबान आजावो। उरिष्यायाव सासे हौवाया 24 हिनजाव हाबा खालामनानै हमजादों। उरिष्यानि सासे हौवाया गावनि 54 बैसोनि पिरियडआव 24 हिनजाव हाबा खालामनानै भुबनेश्वराव हमजायो। बे हौवानि मुङा बिट्टु प्रकाश। बियो गिबियाव 1982 मायथाइयाव सासे हिनजावजों हाबा जादोंमोन आरो 2022 मायथाइयाव नैथि हिनजावजों हाबा जाबावो। बियो गावखौ सासे डाक्टार सिनायथि लाफ्लानानै लयार्स, फिजिशियान्स आरो गोबां सोलोंथाइ गोनां आइजोफोरखौ बमब्रायनो नाजायोमोन। बेबायदिनो बियो हादरनि दाब दाब रायजो जेरै दिल्ली, पान्जाब, आसाम, झारखन्ड आरो उरिष्यानि आइजोफोरखौ बमब्रायनानै हाबा लादोंमोन आरो जोबथारनायाव भुबनेश्वर पुलिसजों हमजायो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौ जामिनाव हगारनाय जायो। CR केस नाम्बार 34/2020 आन्डार सेक्सन 120B/500 IPCनि सोमोन्दोआव क'क्राझारनि CJM कर्टनिफ्राय हाग्रामा महिलारिखौ जामिनाव हगारनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि फेब्रुवारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'नि हेंथायै मानहानि एबा मुं गाज्रि खालामनाय बिबुंथि लाखिनायनि थाखाय इउपिपिएलनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा क'क्राझार CJM कर्टनि सिगाङावनो हाग्रामा महिलारिनि हेंथायै कमप्लेन फाइल खालामदोंमोन। हाग्रामा महिलारिया CJM कर्टनि सिगाङावनो नुजाहैना मैया क'क्राझारनि CJM कर्टनिफ्राय जामिन मोनो। हाग्रामा महिलारिनि उकिल आब्दुल कादिर मियाया फोरमायनाय बादिब्ला हाग्रामा महिलारिया मैया क'क्राझारनि CJM कर्टनि सिगाङावनो नुजाहैयो आरो जामिनाव हगारो। उकिल बिथाङा फोरमायनाय बादिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार CJM कर्टआव फ्राय 40 मिनिटसो थादों होनना। BPF दोलोनि सरकारासो पारसेन्ट लायोमोन, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बिथाङा बुङो दि बिटिआर सरकाराव पारसेन्ट होननाय सोदोबखौनो मोजां मोनथिया। पारसेन्ट लानायाथ' गोजानाव दोन, पारसेन्ट सोदोबखौनो मोजां मोनथिया। बिनि ओंथिखौनो जों बुजिया। गतिके बे समाव जोंखौ पारसेन्ट लादों होननाय सोदोबफोरखौ मोजाङै बुजिनो हायाखै। मानोना जों जाबाय परिबर्तन सरकार। माखौ पारसेन्ट होनो बेखौ बिपिएफफोरासो गोदो गोबां रां, जौसेयाव 50 बाहागो 60 बाहागो रां लानायखौनो पारसेन्ट बुङो होनना जोङो खोनादोंमोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।